सना नों आंनि सनाखौ फन हरलायनोसै बे जायगाखिनियाव बेसेबा मोजांलै जिरायनानै रायज्लायबाय थानो खोलो खोलो गुसु गुसु बार फैबाय थायो बेसेबा रमेन्टिकखा जायगायानो हेलौ आंनि सना मा खालायदों जिरायना दङ ओरैनो साहा लोंबाय लोंथ'वाखै र' नों लोंबाय ओहो आंबो लोंथ'वाखै ओमफ्राय दिनैनि खौराङालाय बोरैथ' दिनैनि खौराङा गाज्रि दे एसे आयौ मानोसै सना मा बुंबावनो सना लुदुनि आब'आ जोंफोरखौ सखिना ना माबा दारागाव नामा बे जायगायाव थांनो थाखाय लिंनो फैदोंमोनलै ए थांबानो जाबाय आरो बोरै थाङो मामलेदानो गैयाबा ए गारि भाराखौलाय बेसेबांसो नांगौनो सासेयाव 300 नांगौ होनदोंमोन थेवब्लाबो आखायाव 1000सेयाथ' थाखानांगोन ना औ दे जेबो सिन्था खालायनाङा दे आं हरगोन दे 1000सेखौ नोङो हरनो नोंनिफ्राय बेसेबां लाबाय थानो सना गावनि मानसिनिफ्राय लाया होमबा सोरनिफ्रायथ' लागोन थेवब्लाबो हाबायानो जाथ'वाखै थेवब्लाबोथ' जागोन ना सानसेबाबो औ थांनोथ' लुबैखायोलै जेबो जायगाखौनो नुफेराखै आङो सकि दारागाव काजिरङा सिरियाखाना बेफोरखौथ' जोनोमाव नुफेराखैयानो अ दे होमबा एबार थांबानो जाबाय आं होगोन दे जेबो सिन्था खालायनाङा फैसाखौ आं होगोन होनना बुंदोंना मोनसे बाथ्रा जाहैबायना आं थांबा आरो मोस्रोमाबो थांनो ओंखारगोन बिबो बेसेबा लुबैखादो बिथ' आंनिसायबो बांसिन थांनो जाबाय थादों दे थांथो दे बिनि खरसाखौबो होगोन आरोलै आङो नोंनिफ्रायबो बेसे लानो दे जेबो नङा दे 1000से 1000नियालाय मा जानोखाय जोंनि थाखाय आरो 1000से 1000नियानो गोबां ना मोनथिगौ दे आङो दा जोङो आरो 1000बाबो फैसा दांनो मोनबाय थायोना 1000से 1000निखौ जेबो रखमखौनो मोना नोंसोरनियानो मोजांलै नोंसोरनियाबो मोजां जागोन दे आं दङना आं थानायाव जेबो सिन्था खालायनाङा नंगौ सना थेंक इउ औ सना वेलकाम दे होनबा सना आइया आंखौ नागिरबाय थाबाय खोना थांसै आङो दे बाय बाय आइ लाभ इउ आइ लाभ इउ टु फोजोंसारा माने एसेबां मोजां आं मिन्थिखादोंमोनानो जोंफोरनो बेरायनो थांनायाव फैसा हरगोन होननानै मानो एसेबां मोजां नोङो फोजोंसार सनाहा मानसिफोरखौ एसेबां अननो रोंगौ नोङो एसेबां हेल्प खालायो जोंफोरखौ लाइमोन आब'खौबो हेल्प खालायदोंमोन बियो मादै लोमजाना थानायावबा फोजोंसारा जुदि फैसा हरामोनबा दालागैबा मादैया हामगोन ना हामामोनबा मोस्रोम अबाव थांखो मोस्रोम अबाव थांखो गथ'आ दानो मोनथिबा बेसेबा रंजाखागोन बागल'सोगोन मानसिया मोस्रोम अबाव थांमारखो नों मानसिया ना बनफोरसो खननो थांदो गथ'आलाय खिन्थानो थांनि र' मोस्रोमनो बेसेबा रंजानाय मोनखादों आंहाबो खिन्थानो लुबैसोबाय आं दा नागिरहैनि र' मोस्रोमखौ अबाव थांखोबा मोस्रोम गैया मानसियानो गैया न'आवनो अबावबा थांमारदों बियो बनफोर खननो मैगंफोर खानो जोंफोरहा मोजां दिन माला फैबावगोन ना जोंफोरना बेफोरबायदिनो थांसिगोन उन्दैयावनो आइ आफायाबो जोंफोरखौ नागारलांबाय इसोराबो जोंफोरखौ एसेबो नायफिना बेसेबां दुखु सहायना थाबावनो आरो नै मालायफोरा बेरायनो थांनो नागिरदों जोंफोर आरो थांनो लुबैबाबो थांनो मोना जोंफोरबो कतक मोजां जायगाफोराव बेरायनो थांनो लुबैयो नाथाय अबाव थांनो मोनो जोंफोरलाय मालायफोरनि बायदि जानो होनबाबो जानो हाया लानो होनबाबो लानो हाया अबावबा बेरायनो थांनो होनबाबो थांनो हाया थांनाय जोनोमाव खिजानि जोंफोर मायबाफोर गिदिर फाब मावना फैदोंमोन खोना बेनिखायनोथ' जोंफोर जानो होनबाबो जानो मोना थांनो होनबाबो थांनो मोना दुखु मोनो आङो मालायफोरा मालाय रंजा खुसि बेरायनो थांसिगोन जोंफोरा आरो न'आवनो सेवनानै था बे जोनोमाव हाथाय खला आरो फुजा खलानि अनगा माथो नुफेरबावदो जोंफोरलाय दुखु मोनो सानबा गोबां दुखु मोनखायो बिखा खामलायखायो आफा नोंसोरबो जोंफोरखौ मानो एसेबां उन्दैयावनो नागारलांनांगौ मोजाङै मोनजाया मोनामोनब्लाबो आइ आफा नोंसोरो थांना थानायमोनब्लाबो जोंफोर रंजा खुसि थानो हागौमोन आब' आंखौ नागिरफैदों खोना मानसिया नै बेयाव दंफैयो आङो बेयावसो
दंफैयो नोङो बेसेबा नागिरखादों आं नोंखौ मा खालामनो फैदों नोंलाय माबा न'आव मार गरम मोनदोंमोनलै आङो बेनिखायनोथ' एसे बार जानो फैदों र' आं बेयाव मोनसे मोजां खौरां मा मोजां खौरां खिन्थालाय जोंफोरबो बेरायनो थांनो मोनसिगोन अबाव सकि नामा मा दारागाव नामा बेयाव ना औलै औ बोरै फैसालाय अबाव फैसा मोनखो नोंलाय माबा फोजोंसार आदाया हरगोननो माथो खरसा खालामनोसो हरगोन होननाया बेरायनो थांनो होगोन न' औ होगोननो मा बुंनाय बियो बोरै बुंनाय बेखौबो खोन्थालायनांगौ आरो माबा आङो लुदुमि आब'आ लिंफैनायखौ बुंहरदोंमोन ओमफ्राय बियो बुंदों बरावबो थांफेराखैबालाय थांबानो जाबाय होननानै ओमफ्राय आं आरो फैसा गैया फैसा थानायबालाय थांगौमोन होननानै बुंनो ओमफ्राय बियो बुंबाय आरो आं होगोन होननानै सानैबो थांगोन दे जोंफोरा आंखौ लांफागोन ना लांफाया थांगोन आंबो लांफागोन दे मानो लांफाया फोजोंसाराबो बुंखादों नोंसोर सानैबो थांबानो जाबाय आं फैसाखौ होजोबगोन दे होननानै होमबा थांनो मोनसिगोन जोंफोरो इसोर नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिबारि आरो मोस्रोमखौ नुनानै बोरैबासो मोनलायलांबाय आङो बिसोरा अना खानानै बिसोरबो थांनो लुबैदोंमोन बेरायनो फैसानि थाखायनो थांनो मोना बिसोरो जायबाबो लुबैगोन देनाय बिसोरबो मानसिसो माथो लुदुमिसो औ ओमफ्राय नोंहालाय अबाव थांनायमोन आङो दाब्ले आयंलानियाव थांदोंमोन र' दाब्ले आयंलानियाव नोंलाय माथो बिस्रानि न'आव थांनायानो थाङा दिनैलाय मा गोसोखांना थांखो माबा दावदै जरासे नागिरहैनो थांदोंमोन आङो दावदै जानो बेसेबा लुबैखादों आङो बेसेथ' बयलारनि दावदै जाबाय थानोलै मालाबा देसि दाउनिबो जानो लुबैयोना नंमारगौ दे नंनायालाय ओमफ्राय अबावथ' दावदैयालाय दावदैखौनो मोनासैबा दाउआनो मालाय बिदै दैथाराखैनो बेनिखायनोथ' मोनबोआसै आङो नांगौबालाय जोंहानाव दङ आरो थौ लायनोबालाय माबा बेफोर मानसिखौ मानो लोगो मोनला बायोलै मा जाखो दिनै नांथ'ला खोनादे आङो जानो बाबाय दहायसो बेसेबा जानो लुबैदोंमोन आङो दा माबा जानो लुबैनायानो गैला जाना थाबाय दे नांलाबालाय ओमफ्राय नोंहालाय अबाव थाङामोन बिबारि लाहानाव थांदोंमोन र' मानोसै बेरायनो थांनो नागिरनायालाय मा नोङो गम मोनाखै आरो आंखौ माथो रावबो खिन्थानायानो थायाखै आंलाय नोंखौ मोनथिदो रोखोमसो मोनदोंमोन ओंखार आरो भाराया 300सो जागोन खोना औ जागोन दे थांगोन आङो ओमफ्राय नोङो बेखौनो बिबारिमोनखौ लोगो हमनो थांनांगौ आरो बिसोरखौलाय मानो लांफानांगौ नायनो हाथारा आङो बालनि बिसोरखौ इसेबो आयु मानो बिसोर थांबालाय माथो जायो बिसोर जों गामिनि नङा आरो गामिनि सेंग्रा सिख्ला गासैखौबो लोगो हमनो होखादो बिसोरखौ लोगो हमबालाय माथो जायो बिसोर जों गामिनि नङा होमबा माबा थेवब्लाबो बिसोरखौ बोरैबा मोनथारोलै आङो सैथारा नायनोनो हाया आङो ओरैनोबाबो थांनो मोनखाया बिसोरो अबावथ' थांनो हागोन फैसायानो गैयानो अना खानानै नंगौ हामबाय दे हामबाय माने अबावबाफोर जुदि फैसा मोनोबा थांगोन खोना मायो औ दे होनबा लाफाथे थांसै आङो बाथौ लिरनो दङ आंहा दे होनबालाय एखुनि थांनो मोना बिबाय सोल्ला आं थानायाव बिबाय मोना मालाबाबो जोंफोरजों बेरायनो थांनो मोना जेमान थांनो ओंखारबाबो बिबारि मोनखौ लांफाया मायबा मोनसे खायदा बाहायनानैबाबो बिसोरखौ थांनो मोनि खालायना दोनगोन आङो मा नोम्फा खर'नि दरखार नांदों दे आङो आंनि दुश्मनखौ आंजों बेरायनो लांफानो आयै खुसियानि आलुआबो बेसेबा गोथाव जाखादों नंगौ दे जा फिसा ओमफ्राय आयै आलुखौनो एसेबां बुरजा होनांगौ आरो खुसिया गोजा एवबाथ' आरो बेसेबा गोथाव जाबावखागौमोन नोमानैयानो होनो बायना दे थेवब्लाबो आयै नोङो दिनै भिटामिन मोनमारसिगोन दे औ फिसा खुसिया जाबालाय एसेबाबो भिटामिन मोनमारो र' बोलोबो मोनो आयै
मायो फिसा माथो आङो खुसियाखौ दसेबो मोनाखै दङ दे बे आलु सिङाव दङ खोना आलु सिङाव दङ दे नों माने आलु सिङावनो होजोबदों खोना आं आरो आलुखौसो सिङाव होयो गैया गैया दसेबो गैया आं मोजाङैनो नायबाय मानो गैया जानो देनाय नायबावनाय गैमारालै आयै दरसेबो गैया आङो गथक जानो लुबैदोंमोन आंनो दरसेबो होआसै आनैया इमान नेथ्रा दे जेबो नङा दे फिसा मालाबाफोर बिदि जाखायो दे र' फिसा आंनिखौनो जानो हागोन र' आयै नोंनि फागोखौनो हरनोसै आरो आंनो दे जेबो नङा दे हर होमबालाय नोंनो बुरजा होदों खोना दे आनैया नंगौबो जानो हागौ दे दुरबल जाबाय थानायखौ मोनथिदोंना बियो बेनिखायनो आंनोनो होजोबदों खोना मा आयै मा जाखो माबा फिसा आंनाबो माथो दरसेबो गैया मायो दिनै खेबसे नायबावनाय गैयालै फिसा दरसेबो गैया मानसिया गाज्रिबानोखि एसेबां गाज्रि थायोनालै गावसोर सानैयानो लाजोबदों खोना बिसोरो बेनिखायनोथ' बेयाव जायाखै बिसोर ओंखामखौ नङाबाथ' बेयावनो जायो बिसोर जमानो जोंनो खुसियाखौ होनो बावगारदों खोना फिसा नङा एखुनि बावगाराखै बियो जोंफोरनो होनो होननानैनो होआखै जोंफोरखौ बिदि खालायनो होननानैनो खालायथारदों गावसोरानो लाजोबदों बिसोरो बिबारि मोना गावसोरा जाया फाना गारि नोंखौ जाथों होननानै हरबाय एसे भिटामिन मोनथों होननानै एसेबां गाज्रि हिनजाव दे आंनो होआखै आं बारा जेबो मोनाखै नोंनोथ' होनांगौ ना मा बुंबावनो फिसा नङा आं दिनै बुंथारगोन नाङा फिसा जेबो बुंथ'नाङा र' नङाबा दानो जोंफोरखौ होखारहरगोन हरथो आयै बेफोरबायदि न'आव थास्लायस्लाय भिखा बिनानै जानायानो साबसिन जागोन आयै आला जोंफोरखौ सैमा रखम बाहायदों बियो गावसोरखौबो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि खालायगौमोन बिसोरो मा रखम मोनगौमोन माबायदि मोनगौमोन दे फिसा जेबो नङा दे जोंहा मालाबा जागोन दे जिराय ओंखामखौ जाग्रो जाया आं आयै जाला आङो बिसारि ओंखाम नोङो जानोबा जा आं थाला बे न'खर गंसेयाव आं थाला होनदों आयै थालानो साला एसेबां गिदिर खुसिया जोंफोरनो दसेबो होआखै गावसोरा लेम लाजोबदों साला मानसिखौनो बेफोरबायदि बोरै बाहायनो हायो मा जेबो मोना नामा बिसोरो र' आं दिनै गारा बे हिनजाव सासेखौ गाराबा मानसिखौनो दानो जोना बिरफागोन आङो फिसा र' बेफोरबायदि खालायनाङा र' अबाव मानसिया ओइ आनै फिसा